आंजों लोगोसे दिनै खन्थाइ आवरायनो गोनां खन्थाइगिरिफोर लोगोसे गागि खन्थाइगिरि थुनलाइगिरि आरो रायजोफोर ओंखायनो आं खन्थाइखौ आवरायनाय जाबाय। खन्थाइनि मुं खन्थाइगिरिफोरनिसिम जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बियो बुहुमनि बयनिख्रुइबो देरहासार सुबुं। बिनि गोरबोआव थायो गंसे उदां अखोरां, गंसे समायना बुहुम, गंसे सोमखोर फोथार, थोबसे सान। थाबायनो थायो लामा, सुबुंनि गोरबो गोरबो बिहा थायो गंफा न'। जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बियो जिउ समाज देश बुहुम मानसिखो गोथौ मोजां मोनो, गावखौ बावो। बियो आदर्शआव दिदोम थायो, गोमजोर हाजोबादि थायो गोथौ फोथायनाय। बियो गणतान्त्रिक बिग्रायारि सुबुंथियारि। बिनि गोरबोआ सनाबादि समायना, सोरांबादि गोजों। बिनि गोरबोआव थायो खुदियानि हायनारि मिनिनाय। बिनि गोरबोआ बिबार बादि समायना, बिबारनि मोदोमनायजों मल मल, बार बादि गोजोन सुदेम। जाय गोसो थोनायाव गले गले गोग्लैयो बिनि गोरबोआ इनाय उदखार अनागार सिथारनाय सन्त्रासनि हेंथायै मुगैनाय बोराबनायाव हसिख्रावो गसंथियो, नाङो दावहा आरो खालामो प्रतिबाद। जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बिनि गोरबोआ अखोरां बादि फैलाव सहायसुला, लैथो बादि गोथौ संकीर्णतानिफ्राय उदां। बिखो आदर्श सोरजिनिफ्राय हाजार आंखाल हेंथा हेंसि बारहुंखायाबो गोसोखौ दोरोद होनो हाया। बिनि गोरबोआव हाथासियाबो लाबोना होयो गोदान गोदान थुलुंगा। जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बियो अराय सुबुंथि आरो जिउनि देरहासार मेथाइ रोजाबो। जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयाखै बिनि समान गैया बुहुमाव निखावरि खाफाल मोनदा हावरिया बिबायारि। गोजोन्थों। फोजोबबाय।